आंना फेभरेटआ गुफुरमोन आरो लांदां जाबायनो। हेल' लोगोफोर, आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायनाय जाहैबाय। लोगोफ्रा जायगाखौ नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ मा जायगा। बे भिडिअ'आवनो दंखायो, रयेल एनफिल्ड श'रुमाव दंफैयो। माने ओरैनो दिनै मोनगोननि आसा गैयामोन आरोखि ना, ओमफ्राय बिदिनो फैनानै ओरैनो सोंनोसो फैदोंमोन बुकिं खालामनो होननानै। ओमफ्राय नै दिनै मारैबा बिराद मोजां लाखि, माने गारि बोख्लाय फैनायावनो सफैफ्लांनानै खनसेनो दिनै लगे लगे मोननाय जाहैबाय आरोखि ना। आं माने जेब्ला गारिखौ मोनो होनब्ला मोजां भिडिअ'सो खालामनो नंदोंमोन, खिन्थु ओरैबायदि थाब जाबाय, माने फैनाय लोगो लोगो लगे लगे मोननाय जाबाय ना। मोजां भिडिअ खालामनो हास्लाबनाय नंला लोगो, जिखुनु नायबानो जाबाय, मोनलांसिगोन दिनै। लोगोफोर नुबाय दा आं मा खुसि, बेसो बांसिन खुसि नै। दिनै ओरैबायदि खुसि सानैबो मोनसाय, माने ओरैनो जोङो रायलायलायनानै सानैजों रायलायलायदोंमोन आरोखि ना। बायसान्स गारिया दङबा खनसेनो लांखागोन होननानै खुनु खोथा गैया होनलायनानै रायलायदोंमोन। मारैबा रायलायना फैनाया बिराद मोजां जाबाय, लाखि आरोखि ना। नै अनेक गारि गोदान सफैदों, नै बिराद बुरजा बोख्लायगासिनो दं। ओमफ्राय नै जोंना सिङाव लाबोबाय। सालायदो। गोसोम कालारखौ लाबाय लोगोफोर, मा होनो, सिगाङाव गारि गिदिर लानाय समाव गोसोबायदि बेरायनो हायासै। दा बाइक लानानै नाजानोसै लोगोफोर, एसे माने बेरायनानै ब्लग हगारबाय थानो थाखाय नाजानोसै एबाराव। मट' ब्लग ना मा होनो बेखौ खालामनो सोलोंनायसै आं लोगोफोर। नोंसोर मा होनो? खिन्थु नोंसिनि सापर्ट खालामनायनि सायावसो लोगोफोर, हानाय हायैया नोंसोर अनब्लासो हागोन। थांनोसै गाबोन, ओमफ्राय माखासे बुस्थु दंबावो नालाय गाबोन फैफिननांगोन। ओमफ्राय दाहायबो थांनायाव हाबलांनांफिनगोन आरोखि श'रुमाव। एसे माने इन्सुरेन्सआ जाजोबाखै नालाय, दा बे माने एसे टाइम लागोन होननायखाय जों ओंखारबोबाय। मेथाइ हैजोबबाय, ओमफ्राय जोंबो उखैबायबो ना, जाग्रा जानोसै। जोंनि क'क्राझार टाउनाव दं लोगोफोर। दाख्लैनिफ्रायनो फैनो होनबाय थाबाय, अखानि थाखायनो गैया, फैनोनो हायासै। दिनैसो ओमफ्राय अखा खम जानाय लोगो लोगो जोङो फैबाय। ओमफ्राय डाइरेक्ट माने जोङो गारि लांनो होननानै फैयाखैमोन आरोखि ना, जोङो बेंकआवसो फैदोंमोन। बेनि उनावसो श'रुमाव बुकिं खालामलांखानोसै होननानै हाबहैदोंमोन। ओमफ्राय बेहायनो लगे मोनबाय आरोखि। आं मा गरम जादों, बेनिफ्रायनो बांसिन गरम जादों आसोला। आंनिफ्राय बेसो बांसिन गरम जादों। गोसोम कालारखौ लाबाय। नोंसोर दा लोगोफ्रा मा बुङो? कालारखौनो गोसोमजों गुफुरजों बे मोननैखौल' फसायखायो आं। ओमफ्राय ओरैनोथ' आंना फेभरेटआ गुफुरमोन आरोखि। ओमफ्राय गुफुरथ' गैयाना हिमालया, ओमफ्राय बे गोसोमा टप मडेल जाहैबाय, गोसोमखौनो लाबाय। दाख्लै सिगाङाव बिराद थां सान्दुं दुंबाय थानाय समाव अखा हाबा हामसिगौ होनबाय थाबाय। दाना अखा हाबाय, जै हादों हाजेननायनिफ्रायनो दासिमबो हागानो रोङा। ओमफ्राय दा मानसिफ्रा अखा हागाबा हामसिगौलै जागासिनो दं। सिट कभार होनो नागिरदों लोगोफोर, सिट कभार सुनांगौसो जाहैदों। सिट कभारखौ माने बेनि सिट कभार मोना नामा, बेखौ सुनो नागिरबाय। 550 होनदोंमोन, ओमफ्राय 500 टाकानि। ओमफ्राय नैबेहा এটা কিমান কৈছে দাদা? 650 টাকা। 650 আৰু একটা আছে না কত দিছে? এটা কিমান কৈছে? आलदा दंजोबो आरोखि ना। ओमफ्राय बिसोर अभार माने बेबो गोसोमथार नङा, नैबेबो गोसोमथार नङा, नैबे एकदमबारे मिलायथारबाय आरोखि ना बाइकजों। बेखौ होनसै, लांदां जाबाय नै। नैबे बै माबा जाहैबाय, बै हटेल खौरां भेलि जाहैबाय। बेनि खाथियाव एप्रिला, ओमफ्राय बेनि अपोजिटआव नैबे निउ दास, बेहायनो नाया बिराद गिदिर जाबाय। এটা কি করে? ডাঙর হইলে কি করব? ওটা খাবো নাকি? না কই খাবো, এটা পালা দিস্তা কই খাওয়া যায়। কি পেলাবো নাকি? না, আমার থেকে জানা রাখে বড় আরো, ওখানে দিয়ে দিব, পরে আমরা আবার ছোট নিয়ে যাব। আচ্ছা, দাম আছে এমনি।
যখন কিনছিল এগুলা তোমার একটা 80 টাকা নিছিল ওই বড়গুলা এখন তো দাম হইছে এগুলা आंलाय देरबा जायोसो सानदोंमोन जायानो जाहैदों देरनायखौबो सोरबा सोरबा फिसिनो बायनानै लांग्राफोर दं जाहैदों फानहरफिनो होमबालाय लाबसै आरोखि ना बिजनेससो बेबो दिनैसो मिथिबाय आं बानायगासिनो दं नै गारि गासिबो गारिनिखौ बानायजोबो नै कार टारनिबो बानायजोबो ओमफ्राय दस्रा दस्रि माबा मा होनदों सफा थफाबो बानायजोबो नो ओमफ्राय न'खौबो होनबावो नामा खबर न'खौबो नै बिदि कभार होजोबो जाहैदों जखा सुयै सुयैसो गस्ला लंपेन्ट सुनाय बायदिसो सुयो होखांबाय लोगोफोर जाबाय हो आया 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 औ बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ बेहायनो फोजोबसै आं लोगोफोर जै बर' हारिनि अखायानो नागारनो रोंला उफाय गैला थेवब्लाबो मोनाबायना बेबायदिथ' माने अखा हागानायखौ नेबाय थानो हाया ओंखायनो ओंखारबाय अखा सिजानानैबाबो थांनोसै ओमफ्राय लोगोफ्रा अननानै आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय अननानै हेल्प होदो चेनेलखौ माने सानफ्रामबो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थानो हानायनि थाखाय आंबो बायहेरायाव जेन'बा बेरायनानै मोजां मोजां मट' ब्लग ना मा होनो आंबो बारा मोजाङै मिथिजोबा आंबो दासो सोलोंनो नागिरदों लोगोफोर अननानै सापर्ट खालामदो बयबो खालामबाय थानो हानायनि थाखाय